बुबुल आदाया जोंहा डाबल एम ए बे डाबल एम एल' टटेलि रं जे बुस्थुआ लिरनायानो गैया बोरै मोननो हाखो दा बेफोरबायदि गासिबो डाबल एम ए बा बुंनो थाङोबा नै आदा नेरसोन बिथाङाबो उइदाउट एनि नेट जेआरएफ बिथाङाबो पिएइचडि स्कलार बेफोर टटेलि रं दा बेफोर सोरनि थिननायाव मोन्दों बा बेफोर माबोरै मोनखो दा बिथांनि दैदेननायाव बेफोर गासिबो मोन्दों दा बिनिखायनो उइदाउट इलिजिबिलिटि क्राइटेरिया गैयागारा बिथाङा गोबां स्टुडेन्टसफोरखौ इलिगेलि एडमिसन होदों खोनानो मोन्दों एडमिसननि बेलायावबो गोबां इलिगेलि खोनादों जों दा बेफोरबायदि गोबां रिजननि थाखाय बिथांमोनखौ जानो हागौ बोख्लायदों 2022 मायथाइनि 4 थारिख आरो गोदान बोसोरजों लोगोसे गासै आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव आबै आबौमोननिसिम आंनि बोसोर गोदाननि गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो बावहरग्रोनाय जाबाय जोंहा दा बावैसो सोलिबाय थानाय माखासे जाथायखौ लानानै माखासे कन्ट्रभारसि जागासिनो दं दाख्लै बावैसो 2 थारिख खालि जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUआ होलांनाय माखासे प्रेस मिट बे बिथांखौ लानानै बिथांमोना माखासे नंखाय प्रपेगेन्डा लानानै माखासे खोथा फोसावदों जाय खोथाया जोंनि थाखाय मोजां नङा बे खोथायानो जादों जे गावसोरखौ बिथांमोनखौ होनदों जे एन्टि बर' होनदों होननानै बाट बे नंखाय बेयावथ' माब्लाबाबो बिथांमोनखौ बेयाव प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ एन्टि बर' होननाय जायाखै बिथांमोनखौ होनदों जे जेनेबा बिथांमोना जेबादि सोमावसारदों जेबादि बिग्रायखांदों बिथांमोननि बिग्रायनायखौ बिथांमोना जेबो अबजेक्सन खालामाखै नाथाय बिथांमोननि जे बिग्रायनायनि थांखि बा बिथांमोननि लामा बे लामाया टटेलि रं जाय लामाखौ लायोबा टटेलि क्राइम एन्ड एन्टि नेसनेल बे फारियाव गोग्लैयो बेफोरनि सायावसो बिथांमोना खुगा बेखेवदों नाथाय बेफोरबायदि नंखाय खोथा फोसावनानै जोंनि गेजेराव मोनसा मोनसि गाज्रि मोनलायनाय बेफोरबायदि प्रपेगेन्डा लानानै बिथांमोना बेफोरबायदि खोथा फोलानो दासान बेफोर टटेलि रं जानो हागौ बिथांमोना सोरनिबा थिननाय बा स्क्रिप्टेड खोथाखौ थिनदों जानो हागौ बिथांमोना गावसोर निउसखौ मोजां नायाखै आरो जोंहा दा बावैसो माखासे आरो सोलिबावनाय जे रेजिस्टारनि खोथाखौ लानानै जे कन्ट्रभारसि सोलिगासिनो दं बिनि सायावबो आं फंनैसो खुगा बेखेवनो सानदों जे बुस्थुआ बिथांमोना साननानै नाय 2020नि सिगां जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार हिसाबै दंमोन डक्टर प्रहलाद सारानो आरो माखासे बोसोर सिगां जोंहा जेब्ला क'क्राझार इउनिभारसिटिया कलेजमोन बे समाव जोंहा प्रिन्सिपाल हिसाबै दंमोन डक्टर बरुन बिदामा दा बे हिसाबै बिथांमोनानो उइदाउट टेन्युर बा टार्म्स जोबालासे बिथांमोनखौ गावसोर इउपिपिएल गभर्नमेन्टआ सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल पावारखौ बाहायनानै जे बिथांमोनखौ बै मासिनिफ्राय बोख्लायनानै बिथांमोना गावसोरनि मानसिखौ सोनानै लादों बे टटेलि रं साननानै नायोब्ला बिथांमोना बै समावनो गावसोरनो पलिटिक्सखौ गावसोरनि सिगां बाहायग्रोदों बे टटेलि रं आरो दा जोंहा बावैसो गोदानै थिसनजानाय मोननैबो इउनिभारसिटिनि रेजिस्टारखौ बिथांमोना होनदों जे पलिटिकेल पावार बाहायनानै सोसननाय जादों बे थारैनो नंखाय आंनि बादिब्ला मानोना बिथांमोना गावसोरनि माखासे मावनांगौ डिउटि जे मावनांगौ खामानि बेयाव बिथांमोना टटेलि फेलें जादों जायनि थाखाय बिथांमोनखौ बोखारनानै गोदान रेजिस्टार सोनांगौ गोनांथि जादों बिथांमोननि माखासे मावनो हायै खामानियानो जादों बिथांमोना 2023 मायथाइयाव जालांनाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इलेक्सन जाय इलेक्सनाव गोबां बुफाय बुख्रुब बुसि जानानै थांबाय स्टुडेन्टसफोरनि गेजेराव बिथांमोना बिनि एगेन्स्टआव गोबां स्टुडेन्टसफ्रानो कमप्लेन होदों नाथाय बे बिथिङाव बिथांमोना मोजां रोखोमै तदन्त खालामाखै बिथाङा वान साइडेड जानानै थादों जायनि थाखाय बिथाङा गोबां स्टुडेन्टसफोरजों गाज्रि मोनजादों आरो खोनानो मोन्दों जोंहा बुबुल आदाया जोंहा डाबल एम ए बे डाबल एम एल' टटेलि रं जे बुस्थुआ लिरनायानो गैया बोरै मोननो हाखो दा बेफोरबायदि गासिबो डाबल एम ए बा बुंनो थाङोबा नै आदा नेरसोन बिथाङाबो उइदाउट एनि नेट जेआरएफ बिथाङाबो पिएइचडि स्कलार बेफोर टटेलि रं दा बेफोर सोरनि थिननायाव मोन्दों बा बेफोर माबोरै मोनखो दा बिथांनि दैदेननायाव बेफोर गासिबो मोन्दों दा बिनिखायनो उइदाउट इलिजिबिलिटि क्राइटेरिया गैयागारा बिथाङा गोबां स्टुडेन्टसफोरखौ इलिगेलि एडमिसन होदों खोनानो मोन्दों एडमिसननि बेलायावबो गोबां इलिगेलि खोनादों जों दा बेफोरबायदि गोबां रिजननि थाखाय बिथांमोनखौ जानो हागौ बोख्लायदों दा जोंहा गोजोननायसो फोरमायनांगौ जे जोंहा डक्टर प्रहलाद सारा जोंहा अलरेडि बिथाङा क्राइटेरिया गोनांखा बा मोनसे इलिजिबिलिटि गोनांखा बिथाङा जोंनि मोनदांनायाव बिथाङा थारैनो स्टुडेन्टसफोरनि थाखाय मोजां मावगोन आरो जों स्टुडेन्टसफोरखौ टटेलि जोंखौ सापर्ट खालामगोन आरो जोंनि लाइफ दानायाव केरियार दानायाव टटेलि बिथाङा जोंनि थाखाय गाहाम जागोन जोंहा दाख्लै बावैसो जानानै थांनाय जे 29 नभेम्बराव बिथांमोना जे बिग्रायखांनायनि गेजेरजों बिथांमोना बिटिसिखौ हानि खालामबाय दा बिनि सायावबो जोंहा गोबां गोरोन्थि नुजानायखौ जों मोन्दों बिथांमोननि बिग्रायनायाव जोंहा जेबो अबजेक्सन गैया अबभियासलि
सिरियासलि आंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैबो फैजोबदों बे बिग्रायखांनायाव नाथाय जे बिथांमोननि बिग्रायनायनि गेजेरजों बिथांमोना जेबादि थासारि खालामदों बे टटेलि रं जाय खामानिखौ मावोबा एन्टि नेसनेल बा क्राइम दा बावैसो दाख्लै जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट BCOआ जोंना बेखौनो बुंनो थांदों बिथांमोननि बेबादि मावनाया टटेलि रं आरो जोंहा बुबुल आदाया बुंबावदों जे माने जोंहा थाब बावैसोनो कार्बि आंलंनि बादि जाथाय जागोन बिथाङा सोरखौ धमखि होदों बिथाङा सोरखौ हुमखि होदों बे टटेलि रं जों स्टुडेन्टसफोरखौ लानानै बेबादि खेला दा गेलेथों बा जोंनि स्टुडेन्टसफोरनि केरियारखौ लानानै बेबादि दा खालामथों बिथांमोना जुदि लिगेलि बिग्रायखांनायनि गेजेरजों जों बिग्रायोबा जोंहाबो टटेलि बेयाव सापर्ट दं बिथांमोना लिगेलि बिग्रायथों सोरनिबा लाबा लाबनि थाखाय सोरनिबा पलिटिकेलनि थाखाय बेबायदि दा बिग्रायखांनो नाङा बिथांमोननि मावनाय दांनाय गासिबो टटेलि नोजोराव दं बिथांमोना दाख्लै बावैसो गोबां गिदिर इनसिडेन्ट खालामना थांबाय 29 नभेम्बराव जे BTCनि हानि खालामना थांबाय बिथांमोना गोबां मुसुखाफोर सावबाय गोबां बायदि बायदि रोखोमनि गोबां हानि खालामबाय जाहाथे नेक्स्ट टाइम बिथांमोना जों स्टुडेन्टसफोरखौ लानानै बेबायदि दा खालामथों आं बिथांमोनखौ गुरैयैनो खावलायदों एसे आंबो ट्राइबेल स्टुडेन्ट एसे आंबो बड'लेण्डनि स्टुडेन्ट सासे बर' फरायसा आंबो बेफोरबायदिखौ लुबैया आंबो मोनसे लिगेलि मोजां थासारिजों मोनसे मा होनो बेखौ थार बिजिरनायखौ लुबैयो बा बिग्रायनायखौ लुबैयो दा बेखायनो आं बुबुल आदामोन बा नेरसोन आदामोनखौ गुरै खावलायदों जाहाथे बिथांमोना स्टुडेन्टसफोरखौ लानानै बेबायदि नंखाय प्रपागान्डा फोसावनायनिफ्राय गोजानाव थानानै सैथोजों बिग्रायखांनो थाखाय आं बिथांमोनखौ गुरै खावलायदों जाहाथे नेक्स्ट टाइम बिथांमोना बेबायदि सोरनिबा खहा जानानै सोरनिबा मुलाम्फा जानाय बेबायदि बुस्थुखौ बिथांमोना दा मावथों सोर बेहाबो लाब जायोबा जोंहाबो लाब जानाय मोननैबो साइडजों नायनानै बिथांमोना मावथों